खाफाल बिमा बिफा गैयाबा बिदि जाथारनांगौ ना दै लायनाया दाबो फैया गैया सफैबाय आगै सफैबायमोन आब' दैया नै न' ओंखामा संहैगोरदो जागोन दे आब' आब' मा ओंख्रि संनांगौ मैया आं ना गुरहैनाय मानैसो ना दङ बेखौनो बाथोन देदो जागोन दे आब' फिसाला जाखो आं बाथोन देनोसो हाबबायदां औ आब' एसे हाबदों मेगनाव हावरिया खाफाल आब' जों उन्दैयावनो आइया जोंखौ नागारनानै थांबाय आफायाबो आइनि थाखाय सिन्था लायै लायै थैलांबाय माथो खालामबावनांगौ जाखो बुरै बबेहाय लांनो नागिरखो बोराय ओमफ्राय मागिहैनोसै मागिहैनोसै आइ माथो गोजौ गाहाय जाखो मोजां खाबाय बोराय गोलैगोनबो सोर बोराय बुरै बेलाय सोर बिसोरलाय आइ बोरायाबो खानासो नामासि बुरैयाबो माथो खानिसोनदां र' दाहारा लायनां फै जिरायफै आबै आबौ सोरनि न'आव मोनफैखो बुरै उन्दैफोर दङ सिख्लासा बिसिनाव फैबाय बोराय बोराय नै बाव जिरायनोसै नै फिसौफ्रा दाहा बनानै दोनखाबाय ए जाबाय जोंहाबो रावबो गैया आबै आबौमोन जोंहाबो मावरियासो जोंनाव मालाय मा दं आबौ आबैमोन नोंसोरनो हरनो बिमा बिफा थायोमोनबा मोनसे खोथामोन आबै आबौमोन दे जेबो हरनो हाला जोङो नोंसिनि थाखाय ओंखामखौनो जालांदो ना मा होनो आबै आबौमोन जायो आबै नोंसिनि अननायावनो जेबो मोनलाङाबाबो ओंखाम खब'सेखौनो जालांसै आबै ओंख्रिबो गैया आबै आबौमोन ना बाथोन एसे दङ बेखौनो जादो नोंसोरो जायो आबै नोंसोर जेखौखि अननानै होफैया बेखौनो सन्थुस्ट' साननानै लानोसै आबै गैयाबालाय माथो खालामनो आबै होमबालाय आगै ओंखाम खुरना लायदिनोसै जानायनि लाहार फाहार खालामसै होनबालाय दे बोराय आखाय सुनोसै दे दे आबै आबौमोन जालायदो होनबालाय जायो आबैमोन दे ओंखामा जादो दे आबै आबौमोन दे जानोसै दे आबैमोन जानोसै दे जाद' बोराय नै ओंखामा बिलाय दैया नै बोराय दैया न
जाखांनानै सल'बाथा खोन्थादे आबौ आबै सल'बाथा खोन्था बोसोन खोन्थागोन आबै र' आबैमोन आंनो खामफ्लाय लाबो खामफ्लायाव जिरायनोसै आं थां आबै लायथां नोंबौवा बिदि जिरायखबनो हाया ओमफ्राय लाबो आबै जागोन आबै दे जिरायदो बोराय एसे खोनासंनो लुगैयो आबै आबौमोन सल'बाथाखौ खोन्थादो दे दा जागोन दे आबैमोन आं सल'बाथाखौ खोन्थागोन गोदोनि सल'बाथाखौ आं गोसोआव दंजोबो आबैमोन आइ बुरै ओइ हरलाय बोराय बोरो आंना हारमनियामा नै आगै बबावहाय थांनो नोङो नै आगै बबावहाय थांनो नोङो दुखुथिया नों अबाहाय थांनो नों नै आगै नोंनि बिमाया बबावहाय दं नोंनि आफाया बबावहाय दं नै आगै आबैमोन दानिया आङो नोंसोरनो सल'बाथा खोन्थानोसै गोदो गोदाय आबैमोन बै समनि खोथा एकदमबारे अजा दंमोन बिराद गिदिर गिदिर अजा दंमोन बिराद गिदिर गिदिर अजा दा बे अजाया बयहाबो गामि गामि नाटक गायोमोन नाटक गानानै लांदां गान दिन्थियोमोन आबैमोन लांदां गान दिन्थिनायाव बै समाव अजाफ्रा ब्रह्म बान होनानै गोजौआव अर जोंलायहोयोमोन दा गामिनि मानसिफ्रा नायनो थाङो बिदिनो ज' ज' नायनो थाङो बे नायनो थांनायाव ब्रह्म बानखौ नायनानै मानसिफ्रा आसरित मोनलायलायो अजाजों अजा ब्रह्म बान होलायलायो जोंनि आफाया ओंखाम जाखांनानै गान नायनो थांनायाव खिनो ओंखारनानै आफाया हाग्रायाव खिलांबायनो हाग्रायाव खिलांनानै दैथ' गैया माजों फुगारगोन माजों फुगारा जाबाय दा आफाया लाइजों फुगारदों बायदि मोनबाय बियो खमा बिलाइजोंनो फुगारफ्लांबाय आफाया गोदो खमा बिलाइजों फुगारनानै दानिया खमा बिलाइयाथ' जोयो खमा बिलाइया जोनायजों लोगोसे दाना गानसालियाव खारदिंबायनो गानसालियाव खारदिंनानै आफाया खारदिंगासिनो दङ लांदां गान दिन्थिग्राफ्रा नाटक दिन्थिग्राफ्रा अजाफ्रा दानिया जोंनिफ्राय देरसिन फैबाय होननानै अजाफ्रा गिजोब्बाय जाहैदों ओरैबायदि गिदोंनो जोंनि गोदोनि आफाखौ खमा बिलाइजों फुगारनानै बेबो जा खारबायनो दानिया जोंखौ गासिबो सक बेरा खाजोब्बाय जोंनिफ्राय देरसिन अजा फैबाय होननानै बेबारनिफ्राय बिसोरो ब्रह्म बानखौबो होनो गिबाय जाहैदों दा बेयावनो आफायाबो नायनो मोनैनि
ब्लड फैफिनबाय खारनानै दा बेनोमोन आबैमोन सल'आ आरो ओमफ्राय नों बोरै खाना जाया आबौ बिनिबो सल'खौ खोन्थादो दे आबौ। खाना जानानै ओमफ्राय आबैखौ बोरै मोनलायखो जोंनो खोन्थानो हागोन ना? ए बेखौथ' आंनि जाथायखौ आं खोन्थानो हायो आबैमोन। थारमाने ओरैबायदि जादों आबैमोन, बै समाव आङो दंफां दाननो थांनायाव बन दाननो थांनायाव नैबे आबैयाबो थास' बिबार ना दिंखिया खानो थांदोंमोन। बे दिंखिया खानो थांनायाव आंहाबो बोरैहाय दंफां बेरे गोनां दंफांखौ दानफ्रांखो बे बेरेया आंखौ जोफबजोबनानै आंनि बे मेगना खाना जायो आबैमोन। दा मेगना नुवासै नालाय आङो नै दा बे आबैनाव सौग्रावनानै आं बे आबैखौ लोगो मोननाय जादों। दा बेनिफ्रायनो जोङो मोजां मोनलायनानै हाबा जानांदों आबैमोन। माने ओरैबायदि दंमोन, जाथ्रा गान दंमोन। बे जाथ्रा गानावबो ओरैबायदि दावहा नाङोमोन आबैमोन। राजकुमारिखौ लाङो, खावनानै लाङो। दानहारि दंमोन बे समाव। बोराय नै बिलाय बोराय बिलाय नै हगार आंखौ हगार हगार बेबायदिमोन आबैमोन। अबाव लांनानै दोनदों नोंलाय रानिखौ? आं मिन्थिया, हगार आंखौ हगार। रानि रानि नों मानो बेहाय दंफैयो आरो सोर लाबोआ नोंखौ? आं दासो नुनानै नोंखौ गोजोननाय मोनबाय। नंगौ स्वामि, आंबो नोंखौ दासो लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनबाय। थ' बिदिबा थांसै जोंहा राजउलाफादाव। थौ जोंहा रानि, नोंखौ मोननानै आङो जोबोद गोजोननाय मोनबाय आं। बोरो आंना दामग्रा मोनसे बावा। सिफुङा औ नै गब्लङा दे होमबा आबै आबौमोन। जिउ गोलाव जाथों। दे होमबा मोजाङै थांदो दे। दे औ आबै दे मोजाङै आबैमोन थादो आबै दे दे। जागोन आबै। दे आबैमोन दे।